फरायहरबावबाय दे बिराद गरम लोगोफोर दिनै बोथोरा आयौ थानो हायि बायदि बाम्पार गरम जाबाय दे लोगोफोर नायहरदो दे बायह्रायाव बै हाजोआ जोबोद समायना नादांगारि हाजो गरम सलार NTPC बैनो गोजौ गोबां गरम जाबाय दे लोगोफोर जोंहा खस्थ' मस्थ' माइया गायखांबायमोन 13 बिगा दाबो दैया दङ एसे एसे बांद्राय रानजोबाखै आरोखि दैया नैबेयावहाय सलारनि पेनेल दंजोबो नै नैबे दै फिल्टार जादों बिराद जायगाया फिसालै बिजों ओरै फैदोंना बिराद गरम जाबायलै लोगोफोर नोंसिनिथिं माबोरै जाखो जोंथिं मा थानो हाला आयौ ओरैथिंबो बायहेरायाव ओंखारनो हाया नै ओरैबो दङ जों दैलिक लोंग्रा दै सेल्टेक्स नै बैयो साल बागान बे थांनायफ्रा ओरैजाय बासुगाव बङाइगाव गुवाहाटि मा जाबावगोन मानसिफ्रा माइ गायनाया माबोरै जाबावगोन जोंनिथिंथ' माइया फोथार दुब्लियानो रानजोब्बाय सोरबा सोरबा खोथिया फुनानै दोनथुमनाया गैलिया गायनोनो मोनाखै दाबो ओरैबायदि जारला जानानै थाबायना बाब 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 अयथासार गरम थांफिनसै आं रुमाव लोगोफोर दे नुबायना नोंसिनो खोन्थाबाय आङो गरमखौ माबायदि गरम जानानै दं जोंथिंजाय दे लोगोफोर होनबा बाय नोंसिनिथिं माबोरै गरमा खोन्थाहरदोल'